दिनैहाय इउपिपिएलआव जयेन जानाय जि सोद्रोमा बियो अकल बे सरलपारायावल' नङा सारा देबरगाव समस्तियावनो मोनसे धौ जादों। बेनि खारना जाहैबाय मोनसेया जाहैबाय बिटिआर सुक्तिखौ लानानै आरो मोनसेया जाहैबाय बेयाव एन्टि इनकाम्बेन्सि फेक्टर दं। 17 बोसोर हाग्रामा महिलारिया जे धरनै खामानि मावनांगौमोन रायजो राजाफ्रा जेखौ आसा खालामदोंमोन बे आसा खालामनाया जाफुङैनि खारनाव दा नैबे देबरगाव समस्तियाव सारा समस्तियावनो मोनफ्रोमबो प्राइमारियाव मोनफ्रोमबो गामिनिफ्राय जोंनि इउपिपिएल दोलोआव जगदान खालामदों। दिनैबो थिग सरलपारायाव दिनैनो प्रथम नङा बिनि सिगांबो जयेन खालामबाय। दिनैहाय 120 जन 120 जन बिपिएफनि कर्मी बिपिएफनो दैदेनगिरि प्राइमारि दैदेनगिरिफ्रा जोंनि इउपिपिएल राजखान्थि दोलोआव हाबफैयो। बेयो जोंनि थाखाय मोजां लक्षण आरो बेनिफ्रायनो जोङो अनुमान बा आन्दाज खालामनो हायो फैबाय थानाय समाव जों जे इउपिपिएलआ सोरखार दागोन बे निर्घात बेनिफ्रायनो जोङो आन्दाज खालामनो हायो। आच्छा आं बे बाथ्राखौ नुवाखै ओरैनो खोनादों। बेथ' अबास्तब बाथ्रा। बेवहाय टटेल बिटिसिआव पलिटिक्स जुदि खालामनांगौ अब्ला नोङो बर' भटखौ लानानैसो मुल बर' भटखौ लानानैसो राजनिति खालामनांगौ। खिन्थु अना बर' सोदोबजों बियो राजनिति खालामदों आरो बियो बिटिआरखौ दखल खालामनो नागिरदों। बे जुदि बुंमारदोंब्ला बे अबास्तब खोथा होननानै आं सानो आरो आं बेखौनो हेरा सरनिया जुदि बुंमारदोंब्ला बियो सानफिननानै निसय गाबोन दस्रा बुंनो हागौ। आं बेखौ दिनैनि बे मिटिंनि गेजेरजों आं बुंनो आरोखि। आच्छा हाग्रामा महिलारिया जयनिंनि नामाव जयनिं खालामदों नाथाय बेयाव मोनसे खोथा स्पष्ट हाग्रामानिनो जि वार्कारफोर हाग्रामानिनो जि रुट लेभेलनि दैदेनगिरिफोर बिथांमोनहा हाग्रामाखौ ब्लेकमेल खालामदों। मानो होनोबा हाग्रामानि सिगाङाव जुदि मानसि देखायनो हायाब्ला बिथांमोनहा बे हाग्रामाखौ गियो बा लाजियो। बेनिखायनो मा खालामदों गावनि बिसि न'खरनि फिसा फिसौखौ लानानै हाग्रामानि सिगाङाव जयनिं बे खामानिखौ देखायदों। आं बेखायनो बुंदों दिनैहाय हाग्रामा महिलारिजों जेसेबांनाखि जयेन जादों बे हाग्रामाखौ ब्लेकमेल खालामनाय सारा जेबो नङा। आं बे खारनाव बेखौनो बुङो हाग्रामाया जे जयेन खालामदों बेयो कमप्लिटलि नाटक। हाग्रामाया मिथियोबो जानो हागौ बा मिथियाबो जानो हागौ खिन्थु हयले हाग्रामाखौ हाग्रामानि वार्कारफ्रानो ब्लेकमेल खालामदों होननानै आङो बुंथिनाय जादों। दिनैसिम गामियाव जेबो मोनथाय गैया। 17 बोसोर जालांबाय ना लामा दङ ना न' मोनदों ना फायखाना मोनसे मोनदों। बोसोर बोसोर फैयो भटआव भट हो नांगोल सुबि हो भट होनो जेबो गैया आरो गामियाव फैयो होनो बोसोरफ्रामबो ओरैबायदि होगोन ओरैबायदि मावगोन ओरैबायदि खालामनो होगोन। गथ' गोरलैबाथाय बुरखाय जोंखौ दोनो सानफ्रामबो माबा बोसोर बोसोर दिनै नेयै बेखौ नायै 17 बोसोर बारलांबावबाय दिनैसिम जेबो मोनथाय गैया जोंनि। दा ओंखायनो जोङो बे हाग्रामा सिबसारखौ नाङालासिनो जों गोदान परिबर्तन लामा नागिरनो राहा लाबाय। जोङो दिनैसिम जों फिसा फिसौ गथ' गथाय मोजां राहा जानायनि आरो न'खर संसार जों सुख मोनजानानै न'खरजों सान्थि जायो गामि सुख सुबिदा जायो लामा हाथाय बाजार जाम्फै न' बां मोजां जानायनि आरो जोङो बे गथ'फोरनि कलेज थांनाय क'क्राझार थांलाय फैलाय गारि भारा लामा सामा अर्डिनारि जेबो मोना। लामा बानायनो होगोन लामाखौ बानायहोआ दिनै न' होगोन न'खौबो होआ। ओंखायनो जोङो दिनै बेखौ नागारनो बानानै जोङो इउपिपिएल फैनायजोंनो माबा भट होनायखौ फर्मल सारजों आगान सुरनाय जाबाय। दिनै जों बेखौ नांला आजावला जोङो बेनि फारसे जों लब गैला। सोरनि फारसे हा सोरनि फारसे लब गैया। जों आगोलाव बै जों फुरानि जे जों चिफ मिनिस्टार बे आरो उनाव जोंखौ बरखाय फैबा बेनिथिं जों जिबनबो थांला। जायखौ गोसोआव दिखार हांमा होननानै जों ओंखारबाय बेनिफ्राय जों बेखौ नांथार लुगैथारला।